2024 मायथाइ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय अनसायनाय अननाय सिबिनाय साफ्रोमनोबो बावहरबाय। देग्लायनि मागो दमासिनि मुङैबो साफ्रोमनिसिमबो सिबिनाय खुलुमनाय आरो अननाय बावहरबाय। आङो दिनै बे बोहैथि मायथाइनिनो बोहैथि दाननिनो 27, 28 आरो 29 जानुवारि इं खालाराव सानथामनि समायना रमायना हाबाफारिजों क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलाव साफ्रोमबो थुनलाइ मोजां मोनगिरि गोजोन हास्थायगिरि साफ्रोमबो सांग्रां सुबुंफोरनिसिम मिथिहोहरनाय जायो दि देग्लायबो क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेला मख'नाय सानथामनि दिनाव खुंजानो थांगासिनो दङ क'क्राझारनि गौरां सेराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव। बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंजानो गोनां लिटारेरि फेस्टिभेला देग्लाय थामथि खेबाव आगान सुरबाय। गोदान सरकारनि बे नाजानायाव थांनाय सेथि आरो नैथि खेबा जेरै गुबुन गुबुन हादोर आरो भारतनि खना खनला जायगायाव थानाय गोग्लैसोनानै जाखांनानै थानाय मोनफ्रोमबो रावनिफ्राय खन्थाइ फरायगिरि सल' फरायगिरि आरो थुनलाइ सिबियारि बिथांमोना फैनानै बै हाबाफारिखौ जाफुंसार होफैनाय बायदिनो देग्लायबो 2024 मायथाइनि 27, 28 आरो 29 जानुवारियाव बै मोनसे जायगायावनो बड'फा कालचारेल कमप्लेक्सआवनो खुंजानो गोनां हाबाफारियाव भारतनिल' नङाब्लानो भारतनि बायजोआव थानाय गुबुन गुबुन हादोरफोरनिफ्रायबो 15 सासो बिदेशिफ्रा थुनलाइ मोजां मोनगिरि खन्थाइ सिबियारि थुनलाइ सिबियारि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बेवहाय गुबुन गुबुन रावनि भारतारि थुनलाइगिरिफ्राबो बाहागो लाफैगोन। आसामनि गुबुन गुबुन रावनि थुनलाइगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो बर'नि गागि आरो गोदान जाखांफुनाय थुनलाइगिरिफोर बाहागो लाफैगोन। थुनलाइ सिबियारि नोंथांमोनखौ बे सानथामनि हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो आरो सरकारनि बे गोदान बिथांखि गोजोननि क'क्राझारावहाय गोजोननि बिटिआरआवहाय लिटारेरि फेस्टिभेल खुंनो लानाय बे हाबाफारियाव आङो आदाराम बसुमतारी प्रिन्सिपाल गार्लस कलेजआ नोंथांमोनखौ बयखौबो गंलायै खावलायहरनाय जाबाय। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।